खुलुमबाय। गिबियावनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारनिसिम रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय आरो आंनिफ्राय खुलुमनाय बावहरदों। लोगोसेनो दिनैनि बे रंजालि बैसागुनि समाव आं बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंनिसिम लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गासैबो सुबुंनिसिम रंजालि गोदान बोसोरनि गाहाम हामलायनाय आरो खुलुमनाय बावहरदों। आरो बे गोदान बोसोर रंजालि बैसागुआव मिजिंथिदों बयनिबो जिउआव गोजोननाय लाबोगोन, बयनिबो न'खराव गोजोननाय लाबोगोन आरो मोनसे गोग्गो थासारिजों लोगोसे बयनिबो जिउआव गोख्रों मोनसे थासारिजों दैदेनलांनो हानाय मोनसे आबहावा जोंनि गेजेराव फैथों बे मिजिंथिदों। लोगोसेनो बयखौबो नैबे रंजालि बैसागुआव आङो बिटिआर ओनसोलनि गासैबो सुबुंफोरखौ मोनसे आब्रुथि लाखिनानै बैसागुखौ रंजानो थाखाय आं खावलायदों। लाइमोनफोरखौबो खावलायदों। गासैबो लाइमोनफ्राबो जाहाथे आब्रुथि लाखिनानै गावनि न'खरजों गावनि लोगोफोरजों जाहाथे रंजालि बैसागुखौ रंजायो आरो गावखौनो नोजोर लायो। बेखिनिखौनो आं दिनैनि रंजालि बैसागुनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे खावलायहरनाय थाबाय।